Duku menangan. Mau ini dia? Mana? Shed lewat sih. Malah cutting lah nih fikra. Anda langsung dengar malam aku. Hah? Ayo. Tangde. Saya kaki lah. बिथांमोना ओंखारसाफिनबाय थब्ला थब्लि बाहेराव स्टेशनाव नेनाय बायदि जादों नोंसोरलाय ओंखारजायाखै नामा सिबथ' नालाय आगै लेथ्रा जाखागोन ना दा ओरैबायदि जाबाय आरो ना लोगोफोर मानो होनबा मोनसे बेचआव जोङो 6 जन लायोमोन आरो ना 6 जन ओमफ्राय अक्ट'बराव बेच अफ थाबाय नालाय अक्ट'बर आरो नभेम्बरनि ज' जाहैनायलाय स्टुडेन्टफोरा एसे गोबां जाबाय ओमफ्राय बिसनाखौ एसे माने आलदा खालामनि दुखु मोननाङा क्लासरुमावहाय बिसोरनि ड्रेसफोरखौ माने बायदिसिना जि जोमखौ बाहेरायाव दिहुनना लाजोबनोसै बेनि उनाव माने एसे आलदा खालामनि थांदो जायगा गैला ओमफ्राय आगैया दासो फैदो पात्ता मोनदोंमोन नामा कटनाफोरखौ iya iya kotona aku micakai nengker ya bisa kalah मानसि जिरायग्रा आरो बिसना होबाथाय होजायो tuh mami jago kalbe mau ini dia mana shed lewat sih itu lain usur kana guys mani rumah बिथाङा मा खालामदों गाइस माने रुमा नै फिसानिफ्राय गिदिर जाबाय बिसनाया बिथांमोना थखसे जायगायावनो थाबाय थायो आरो गाइस थाथ'दे थाथ'दे आं दन्थि जालिनो थांनि दे होनदो मिनिलायदो गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ जोंहा गावदांनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर मानोना चेनेला गावदांनि मुङाव नालाय थ' दायो फुङावनो जोङो माने फुंनिफ्राय दिनै खामानि स्टार्ट भाय नंगौ नंनायालाय बाथ्राया नै खाथियाव गावदांदों माने हस्टेलाव आरो सानै फैबावगोन टटेल 9 जन जासिगोन आरो ना थ' बेनिफ्राय दा जोंहा मायुआ मामिया रानि फिसाया लोमजागासिनो लोमजायोब्ला बे गाखो मा जाखो ओइबो थांगोन जोङो माने थांनो नागिरदों दायो जन्दिस सारिनो मामिया जोंहा बिराद लोमजाबाय थादो थ' बिदि आरो रिंखांस्रिबो दोङो डक्टरनोबो देखायबाय दाख्लैथ' मेडिकेलाव एडमिट जानो होदोंमोन बेनिफ्राय आङो एडमिट खालामासै गगा मोननाय ओरै माबामोन आरो लोमजानाय ओमफ्राय गुजुनाय एसे दङमोन थ' दायो गगा मोननाया एसे रानबाय आरो ना बेयो माने जोङो खाथियावनो सासे बैसो जानाय एसे बुरै मानसि दङ थ' बियो जन्दिस सारि आरो ना थ' जोङो दायो बेयाव थांगोन जन्दिस सारिगोन थ' ओंखारनाया माने जन्दिसाबो गोसोम गुफुर गोजा फादला बायदिसिना गाबनि थायोबा बेखौनो सारिनो थांनि आरो थ' नायलांबाय थादो दिनै बिराद खामानि जागोन आरो माने दिनै बिराद बेस्थ' थानांगोन आरो फुंनिफ्रायनो मानो होनबा दायो जन्दिस सारिनानै फैखांनायनि उनाव 8थानिफ्राय क्लास खालामनांगोन दायो 8:30 जाबाय 8थानिफ्राय क्लास खालामनानै बाहेरानिबो फैयो नालाय गासै 18 जनसो जागोन थ' बिनि उनाव
क्लास खालामखांनायनि उनाव बे हस्टेलाव फैगोन सानैखौ लायनो थांनांगोन बायदि मोनदों आरो माने लायनो थांखानांगोन नङाबा माजों फैनो बिसोर दोनफैगोन आं न'सिम दोनफैबासो दोनफैबाय थ' बिसिनानो आरो बेलासिबो क्लास खालामनांगौ जायो ट'नि हिन्जावाहाय दिनै बेखौसो ट'नि हिन्जाव नैबे आरो ट'नि माबा बियावसोनि फिसाला बिसिनानो नायलांबाय थादो दिनैनि दिना माबोरै थाङो बिराद लोरबांमोन बे साननैसोआ दिनैसो एसे मोजां मोनदों आरोना आंबो लोमजादोंमोन ओमफ्राय आरो बिथाङाबो ओमफ्राय खामानियाव गोसो होनोसै हानायखिनिखौ जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि दिना माबोरै थाङो आरोना थौ बिदिब्ला जोङो आग बारायलांनि जन्दिस सारिनायाव थौदो थ' दायो लोगोफोर जोङो जन्दिस सारिनाय मोनफैबाय आरोना थ' जोंनिया नै टुकुलुखौबो सारिगोन बैनिखौबो सारिगोन ओमफ्राय जोंनि मामिखौबो सारिगोन आरोना थ' बिस्रा माने नै सारियावनो आदार होदो बरियानो आंबो दै माबा माबि जगार खालामना होयो मानो होनबा गोदाव सोराव जायोना बिसोर दै लोंनो नायदो मामिया जि मोजां नायदो बाहाय खमायबाय অলপ ভাল হৈছে बिगोमाया जोंहा बिथाङा बिनाफोरा मा सिलायखो जेबो सिलायाखै दे होमबालाय गुमै नोंगोन नांगोन सना नोंगोन बा जाल्ला जागोन दायो लोगोफोर जोंहा बिबोनांफोरा क्लास खालामगासिनो बेलासिनि माइनावा जोंना गुजुनाय जादों आफ्टारनुन क्लास खालामगासिनो बिथांमोना लोगो सानै मोनसिगोन आरोबाव नायनाया बिथांमोना लोगो सानैफोरखौ नायनो हांखो जादों इजि क्रस होनाय फोरोंनाय जागोन दा आंनिया दारै उथिखांनाय ना इदिखौ खायफाफोरा ओरैनो थबनायाबो गाननो देखायनाय सोर माखौ गाननो लुगैदों नों ओरैल' नुजानाय गाननो लुगैदों ना ओरैखौ खालामबा गुवार हाना माथो काटिं लानो फैग्राफ्रा लांथिलायदो भिडिअ लानायखाय आन्दायलाजोबदों नामा लामाखौ हा आयो खना नाखाथार आरो दे आंबो मोनसे लानोसै जोंना बिबोनांफोरा सफैलायबाय बेसेबा गोजाननिफ्राय मा जायगा होनदोंमोनलाय सेसापानि टिक्लु टिक्लु बिदिं पत्र लाना फैखादों मालाय इस लाबाबा न' सिनियरफ्रा जे लेभेलाव जिरायना थादो जुनियरफोरखौ बात्ता लायाखै आसरित बिसिना मालाय गस्ला आखाइफोरा बेनाल' उथिनायनो ओमफ्राय बिसिना गोलैख्लायना थानाय बेखौ होनदों आङो बुद्रुनायला होननानै माबायदि सागरदोलाय माने आखाइनि मान गोलाव जाखायो मानसिनि